हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय नोंथांमोननि गोबां खावलायनायनि उनाव दिनै आं नोंथांमोननिसिम लानानै फैनाय जादों जे नोंथांमोननि जि एपीएल बीपीएल निउ बायदि जे रेशन कार्ड दङ बेनि फेमिलि डिटेल्सखौ अनलाइन माबोरै नायनाय जायो नोंथांमोना गोदानै ओंखारनाय जि रेशन कार्ड बे रेशन कार्डआव सोरनि नामा थालांदों सोरनि नामा गोदानै हाबदों एबा दा बे गोदान रेशन कार्डआव सोरनि नाम हाबनानै फैदों बेफोर गासैखौबो नोंथांमोना बे लिस्टनि गेजेरजों आबुङै नायनो हागोन बेजों लोगोसे नोंथांमोननि एनएफएसए रेजिस्ट्रेशन नाम्बार रेशन कार्ड नाम्बार बायदिफोरखौ गोरलैनो नायनो हागोन स' बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों बेफोर गासैखौबो नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो बे लिस्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलजों नङाब्ला पीसीजों जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै नोंथांमोना सार्च बाराव टाइप खालामनानै होब्लानो जाबाय एनएफएसए रिपर्ट्स लिरनानै नोंथांमोना सार्च खालामनानै होब्लानो जाबाय सार्च खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना गाहायथिंजाय नुनो मोनगोन गवालपारा.gov.in एनएफएसए रिपर्ट गवालपारा डिस्ट्रिक्ट फुड एन्ड सिभिल साप्लाइज नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि मोनसे अफिसियेल वेबसाइट गेवनानै फैगोन बेनिनो गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना माखासे अपसन बेवहाय नुनो मोनगोन बेनिनो नोंथांमोना दानिया 9 नाम्बाराव नुनो मोनदों भिलेज वाइज रेशन कार्ड विथ फेमिलि मेम्बार डिटेल्स नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोनाव दानिया बेयाव मोननैसो इनफरमेशन बिनाय जादों बेखौ नोंथांमोना कारेक्टयै नोंथांमोना सैथोयै फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय गिबियावनो नोंथांमोना नुनो मोनदों नोंथांमोननि जितु स्टेट बे स्टेटखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै हो नेक्स्ट नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन डिस्ट्रिक्ट नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेनिफ्राय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय जे नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि बेनिफ्राय दानिया नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोननि सब डिभिजन जितु सब डिभिजनखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट नोंथांमोना बेवहाय फैदो बेनिफ्राय नोंथांमोना नोंथांमोननि सार्कलखौ सेलेक्ट खालामनानै होनो नांगोन सार्कलखौ सेलेक्ट खालामखांनानै होनायनि उनाव नोंथांमोना दानिया नोंथांमोना बबे गामिखौ नायगोन अर्थात नोंथांमोना बबे गामिनि आन्दाराव दङ बेखौ नोंथांमोना बेनिफ्राय सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय दानिया नोंथांमोना आगदाथिंजाय नुनो मोनदों बेवहाय भिउ रिपर्ट दङ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना दसे सम नेयोब्ला नोंथांमोननि जितु पेज बे अर्थात नोंथांमोननि जितु लिस्ट बे लिस्टआ गोरलैनो ओंखारनानै फैगोन दसे सम नेनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों नोंथांमोननि जितु लिस्ट बे लिस्टआ बेबायदि ओंखारनानै फैगोन बेवहाय नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ थामहिनबा गासैबो रिपर्टखौ बेवहाय नोंथांमोना गोरलैनो मोननो हागोन बेवहाय गिबियाव नोंथांमोना नुनो मोनदों जि गलानिफ्राय थामहिनबा जि गलानिफ्राय नोंथांमोना रेशनखौ जायो बिथांनि मुं बेवहाय ओंखारनानै फैगोन बेनिनो नोंथांमोननि रेशन कार्डआ बेसेबां रेजिस्ट्रेशन नाम्बाराव दङ बेबो बेवहाय ओंखारनानै फैगोन बेनिफ्राय नोंथांमोननि रेशन नाम्बारा बेसेबां रेशन कार्डनि टाइपआ मा बेवहाय एपीएल बीपीएल ना निउ ना एमएमएसए वाइ बेफोर डिटेल्स गासैबो बेवहाय ओंखारनानै फैगोन बेनिफ्राय नोंथांमोननि जितु बेनिफिसियारि नामजों लोगोसे बेवहाय नोंथांमोननि न'खरनि सोद्रोमा बेफोर गासै मुङा बेवहाय ओंखारनानै फैगोन बिथांनि बैसो बिनिफ्राय फादार नेम मादार नेम बिनिफ्राय बिथांजों लोगोसे बिथांहा मा सोमोन्दो जायो बेफोर गासैबो डिटेल्सआ बेवहाय ओंखारनानै फैगोन स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बे लिस्टखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना गोजौआव नुनो मोनदों बेवहाय सेलेक्ट ए फर्मेट नोंथांमोना बेवहाय बेनिफ्राय नोंथांमोना बबे फर्मेटाव बेखौ सेलेक्ट खालामनो नोंथांमोना अर्थात बबे फर्मेटाव बेखौ डाउनलड खालामनो नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय बेवहाय नोंथांमोना गोरलैनो मबाइलाव नायनो थाखाय बेवहाय पीडीएफ जितु दङ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय बेनिनो आगदाथिंजाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों रिपर्ट दङ रिपर्टआव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय रिपर्टआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव बेबायदि डाउनलड जानानै फैगोन नोंथांमोना बेवहाय डाउनलडखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय डाउनलडआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि जितु लिस्ट बे लिस्टआ नोंथांमोननि जितु गामिनि लिस्ट बेफोर गासै लिस्टआ बेबायदि पीडीएफ फर्माव ओंखारनानै फैगोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोननि गासै लिस्ट अर्थात गामिनि जितु लिस्ट दङ बे लिस्टआ बेबायदियै ओंखारनानै फैगोन स' बिदिब्ला नोंथांमोना दानिया गावबा गावनि नाम लिस्टखौ बेबायदियैनो गोरलै नायनानै लानो हागोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावहरदो